खुलुमबाय दिनै 8 जानुवारि 2024 समबार कर्नाटकनि बेंगालुरुआव सासे फरायसाया गावनि बिफानि लाइसेन्सनि पिस्तलजों गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय फरायसानि मुङा जाबाय विष्णु उड्डाप्पा 19 बोसोर बैसोनि। विष्णुआ गावनि बिमाजों नांलाय खमलाय जादोंमोन। बिमाया विष्णुखौ फरायनायनि सायाव रायदोंमोन। बेहायनो विष्णुआ बे जाथायखौ खालामदों। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय गार'पारायाव मैदेर फालोनि उदखार आरो बे मैदेर फालोनि उदखाराव गोबां न' बांफोरा सिलिंखार बिलिंखार जादों। लोगोसे बे जाथायाव सासे सुबुङा मैदेरजों बुथारजादों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय श्यामजित ममिन। आलफा उदां उदखारि आफादनि केम्पखौ गाग्लोबदों। म्यानमाराव थानाय आलफा उदां उदखारि आफादनि केम्पखौ दिनै फुंबिलिनि समाव गाग्लोबदों। दिनै फुंबिलिनि 4 रिंगासो समाव ड्रनजों गाग्लोबनायाव आलफा उदां उदखारि आफादनि 2 केडारफ्रा जोखोम जादों आरो बे ड्रनखौ इन्डियान आर्मिया खालामदों होननानै आलफा उदां उदखारि आफादनिफ्राय अजद दैखांनाय जादों। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंनि समस्थिया बारायगोन, पावार एन्ड फांसनआ बारायगोन। एमसिएलएफोरा 60 जागोन होननानै दिपेन बर'आ बुंदों। जोंनि जिखिनि फोरमायनांगौ फोरमायदों जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि समस्थिया बारायगोन। बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि पावार एन्ड फांसनआ बारायगोन। थाखानाय जि बिटिसिनि 39 बे बारायगोन, 42 जागोन। थाखानाय बिटिसिनि जि 46 उइथ नमिनेटेड एमसिएलए बियो 60 जागोन। आरो बिटिएडि जि मोनसे एरिया 3082 खान गामिखौ लानानै दानाय जादोंमोन, बे एरियाखौ बिटिआर बिमुं राज्यपाला फोसावनायजों पार्लियामेन्टआव पास खालामनांगोन आरो बेखौ पास खालामनायनि गेजेरजों जोंनि गामिया सुसननायनि गेजेरजों बियो आबुं जागोन। 46 गामि हाबबाय, 19 खान गामि हाबबावनांगौ दङ। खिन्थु जोंनि दाबिया जाबाय एनादार 500 to 600 गामि सुसननांगौ आरो बेखिनिखौ जों जुदि मोजाङै मावफुंनानै लानो हायोब्ला हारिया फैबाय थानाय समाव आबुङै आरो राफोदै थांना थानांगौनि थाखाय जोङो एनादार मोनसे जोंनि जि मावनो गोनां, जोंनि जुजिनो गोनां, जोंनि जि जोबथा आल्टिमेट जि थांखि, बे थांखिसिम जों सहैनो हागोन। बे बाथ्राफोरखौ रायजो राजाजों सावरायबाय आरो रायजो राजाया बेनि सायाव मोनसे मिथिनो थाखाय नेनानै दंमोन। बिथांमोना बेनि सायाव जों नुनो मोनदों गुबुन असुरनि जिखिनि आनजादनि जिखिनि प्रश्न बर' मिडियामनि जिखि जानांगौ बे इंलिस मिडियाम फैदों सानखान्थियारि साइन्सनि। दा बे प्रब्लेमा जिखि बर' मिडियामनि फरायनाय फरायसाफ्रा प्रब्लेम जादों होननानै जों खौरांखौ मोनदों। दा दुलाराय बर' फरायसाफोर बेनि स्टेटमेन्टआ मा जागोन? जोंनि स्पष्ट माने क्लियार बाथ्रा। गिबि बाथ्राया जाहैबाय जे राष्ट्रीय शिक्षा नीतिया नेशनल एजुकेशन पलिसिया बुंदों जे बिमानि रावजों सोलोंथाइ लानो हायो आरो मादार टां मिडियामजों एजुकेशन लानायखौ माने बांसिन माने प्रिफारेन्स आरो बेबायदिनो भारत सरकारा दिनै गुबुन गुबुन रायजोआव बिमानि राव बाहायनाय, बिमानि रावनि मिडियाम आरो इभेन मेडिकेल आरो इन्जिनियारिं बे कर्सआवबो मादार टां मिडियाम सोसननायनि थाखाय खामानि मावदों। नाथाय बिनि उल्थायै आसाम सरकारा क्लास 6आव मेथ्स आरो साइन्सखौ इंराजि थिसननो जाबसिननो बा बेयाव माने कम्पालसरि जि मोनसे डमिनेन्स आरो मोनसे जि नारसिननाय बे खालामनायनि उल्थायै जोंनि साहित्य सभाया स्ट्रंलि खालामो। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।